Sorolpara थांसै Sorolpara bos गामिनिफ्राय ओंखारबाय मानसिया लोंसिनो नागिरो आइनाव दोना लोंसिनो नागिरो Doblekan udah. Halo bos, list nado. Lisut. Nala selain anak. संसार जानाय बायदि मोनबायलै ना बिसोर दा खरससो खालामनायावनो मासे फ्राय एवनायानो मोजां जागोन बायदि मोनदां औ जाला माला माइरं सिन्थायनो लालाजोब्बाय माइरं सिन्थायनो ओंखाम संनायखौ लाबोगोन जानोब्रा बेखौथ' मा संगोन ना मा संगोन लिसु आयौ संसार जानायसो बेदर नाखौ खिथाथ'ला बेदर ना गोगोम दंबावो फै इथुखौ आयौ Bismuri मोनबाय हाइरड नौनोगोर सिखोना जाहार मोनबाय लाखिनो हालै सरलपारा बिजोंनो थाङो सरलपाराया लाखिनो हालै औ हाबजेनबाय सरलपारा मा बिसमुरिमोन नामा बे सिखोना जाहार मोनथारसै लामाया गाज्रिथारलै नै दासिमबो अबस्था वेलकाम टु उल्टापानि सरलपारा मोनबाय बेयाव भुट दं ना मा होनदों भुट बांला थानो हाबावासै हाबबाय हाबजेनबाय सरलपारा हाबजेनबाय हाबथारबाय जोङो नै फरेस्ट केम्प लामाया जायाखै दासिमबो जों आवगायबायानो थौदा बिदिब्ला सरलपारायाव औ गोदो बे बाजारा गैथारामोन ना देरजोब्बाय
Abi. Oh, ya lele kan. Lama yang dasar dia akhirnya. Korea Handa aman hang kaya lebih tinggi. Tapi ulta pani mun bena? Ulta pani mundir mun bai. Habaबो जाफैनो हागोन बेयाव बेरायनाय नामैनो औ उल्टापानि मन्दिर नै मोजांथार मन्दिराबो फैनो हागोन उल्टापानि बाजार बिनि एसे सिगां उल्टापानि बाजार दं बैयाव नायलांदो उल्टापानि बाजारखौबो एसे देखायलांसै जोङो उल्टापानि बाजार गथ'फोर स्कुल गबाय नै नेपालिथ' सिनाय संबावबाय मानसिखौनो दैयाव दैयाव बोहैयो मानसिफोरा दुगैबा Di ulta bel thai di ulta boy boy ini ada kasih ulta pani mau sang berapa ulta pani lawan itu di bijing naik kayak boy strong mali ni saja berkong barang jai men tuh lang jai men naik deh boy strong je beber saja dong lagi apa saja dong malang jangan bos naik boy juga dong wah kemana le naik boy makan naik oh Nah dia zero pun naik mana? Apa je? Koi bagan je nih. Banyak na? Nang siapa? Full. Nang. Nang tadi. Ya dia lagi yang ngomong cak. Zona ni ya dia lagi. Zona kayak. Shorts nih shorts. Nah dia. Koi bagan je zero pun. Monastery pun hujan ni. Ziang, mana boleh sap. Soiling, Gumba. Monastery बाप रे बाप बिराद मोजां जायो बिसोरनि monasteryफ्रा बिराद साइज जायो कालारिं जाजोबो ना गासिबो बरियानो स्तुपा ना मा होनो बिदिखौ बरिया बैजों थांजागोन ना सेरजों थांसै Uminya. Uminya. Sopaiba लोगोफोर सफैबाय नायना थांसिगोन नै बावलै नायनानै थाफैयो ओमफ्राय सानजोबनाय इंलिस सारिदि बोथोरा बार अखा दोमैनाय अखा हालागासिनो बरिया जाबाय खिन्थु सफैबाय नै जों लकेसनाव नैबेलाय बेरायनो फैग्राफ्रा ओरै Hariakhir, mama enjoy kalau mina elektron lenglainan, sih never jangan jago jinglai. Bos, macam ke, mas sendiri gaya magia nu. Sendiri gaya lepai nih ya. Malah foto kita jaga senong nih. Dekho pun sekali sih tas kita itu mudah nih. Kita nanti mengeling awakku. Oke, mak, khusus menbaya aja mana. Khusus mendengar nak kau nama jangan semun ke. Pura semunnya. Enjoy. Oh, experience. Borio. Ah, ini. Nak lagi, bay. Namun menak kurus na? Menak kurus. Sunnah ada nama tu? Oh, sisa yang undang sini. Ini siapa sih ali? Kita betul. Berapa size apa ini? Baper. Para kita sih umumnya apa ya? Ora bar banyak kayaknya. Ini begini rantam menemu. Rantam kan di, gue bawa kun sungguh aja nunggu. Nah itu nasure. Nama bela. Natsumi. Nama apa ya? Nama apa bodong? Nama apa? Natsumi maka. Ini Natsumi maka. Janjung bro kan. Oke ya, luar biasa baik.
बिदि खालामहैयो जानो संनायब्रा जानो संनाय गोजांना जानो संनाय आइयो अखा हाजोबबाय दै थाजोब्बाय संग्राया बार्थडे बयानो संनांबायसो बिदियाव खंग्रा जासिगोन बे अमा दिसि आरो नै ओंखाम संबावगोनसो ओंखाम संगोन बाहाय ओंखामा मामोनलाय बाइसमुति राइस नै बे दंबावो नाफोर दङलै ना खर' बायसा जाबाबो जाथारनाया अखा अमा सालायबाय नै दखान होना जानो हागोनलै नों सिख्ला गारि सालायदों अमा हागासिनो एसे दे रान बे आंनाव खम जाबाय नाखौ गारजोबबाय नाखौ गारलाय अमायाव खोलायबावसो अमाया गुनि गुनि जासिलै नाखौ अमाया दे रानग्रोदो अमा जाग्रोसै होमबा जाग्रोसै दा नुसिगोन दिनै जोबखाया जाबाबो जोबखाया आरो नैबाव दुगैबावगोन जों दा दुगैलाय बरिया खामानि गैया Oi, dengan dahar listrik. Dahar pala, ini mau dalam satu tahun. Ada besar. Sudah. Oh. Siapa? Jangan dia berikan langun. Oh. Bukan tublulai. Tublo. Deh. Jangan diterima. Guys, man. Wow. Happy. Begitu. Lakau wasolah hubai jengna. Bukan. ओंखाम जाजोब्बाय ओंखाम जानो नागिरदों सोरबा गसंदो सोरबा जिरायनाय सोरबा गसंना जानाय सोरबा गसंना जानाय सोरबा मानानै जानाय मोनाबाय ओंखाम जाखानानै थांसै जों ओके खोमसि जाजोब्बाय नो बनफायार जाबाय बनफायार जों सावना गालांजोबोलै जों साफा खालामफिनदों बाय बाय सरलपारा मालाबा फैफिनसै दिनै फैफिनला मालाबा फैफिनसैलै